दादि बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ बेयाव इउपिपिएल खौ सापर्ट खालामगोन ना बिपि खौ सापर्ट खालामगोन? जोङोथ' सिगाङाव आङो गोजोननायखौ लाग्रोबाय। जोङो रायजो राजाया पाब्लिकआ जोंनि गेजेरावहाय बिपिएफनिफ्राय आरो हाग्रामाया गोबां जोंनो डेभेलप खालामना होनायखाय जोंनो बे लामा गैयामोन, बे फाखा लामा होबाय। बेफोर लामा गैयामोन, अन्थाइबारि बेफोर लामा जाजोब्बाय। आरो दालां गैयामोन, बे दालाङा बे ब्रिज गैयामोन, खिन्थु जोंनो बे ब्रिजखौ मावनानै होबाय। आरो जोङो बे सेरफा सेरनै माइरं बा मैगं मथामिल बाजाराव जोङो लायनो थाङोब्ला जोङो बे दैखौ बारलांनाङोमोन। माब्लाबा जोङो दैबो मोनलोङोमोन, माब्लाबा जों दै मोनलोङोमोन माइरं सेरफा सेरनै लायनोनो। खिन्थु दा हाग्रामा बे ब्रिजखौ जोंनो बानायना होबाय। बे लामाफोरखौ बानायना होनायखाय जों रायजो राजाया गुबुनखौ जोङो बिपिएफ अनगायै जोङो रावनोबो भटखौ होआ। जोङो हाग्रामानो भटखौ होगोन आरो हाग्रामानोखौहाय जोङो देरहाहोगोन। मानोना जोंनो हाग्रामानि सासनखौ नांगौ। मानोना बिनि गासैबो मावनाया नंगौ, थार खामानिखौ हाग्रामाया मावो। बेनिखायनो जों रायजो राजाया जोंनि बे 2 नं कसुमबिलनि जेसेबांनाखि जानालि बिसिडिसिनि आन्दाराव थानाय जों बर'फ्रा आरो गुबुन जाथिफ्राबो हाग्रामानो जोङो भटखौ होगोन आरो बेखौहाय उइनार खालामगोन।